खुलुमबाय आं कमलि ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 13 नभेम्बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ मुलुगनां अननाय सान एबा वर्ल्ड काइन्डनेस डे महरै फालिनाय जायो बे सानखौ बयखौबो बयनिख्रुइबो गोनांथारसिन आरो रुजुजायै सुबुं खान्थिफोरनि गेजेराव मोनसेखौ रिफिननो आरो उनसंनो गनायथि होनायनि थांखिजों बोसोरफ्रोमबो 13 नभेम्बराव फालिनाय जायो बे साना अननायनि फिसा फिसा हाबाफारिफोरखौ थुलुंगा होयो जाय मानसिफोरखौ ज' खालामो बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो वर्ल्ड अरफेन्स डे नेशनेल इन्डियान फुडिं डे आरो नेशनेल हाग ए मिउजिक डे महरैबो फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन